दिनैनि बे गोथार मंगलबार आलारनि गोथार मेहेर गोनां बे बिश्वनाथ जिल्लानि गाहाय मावखुलि थामहिनबा गोथार सिबिसालि दिनैनि बे 11थि आरज हान्जानि हाबाफारिखौ गिबियावनो गिबि सारियाव जिरायनानै थानाय बाथौ धोरोमनि आसार हारिमुखौ इसोरनि मुङाव आलारि फोजोंनानै बावथाय मुवा होनानै आरजनि बे हाबाफारियाव सिजौनि गुदियाव समायना महरै बाथौ धोरोमनि आसार हारिमु बावथायगिरि मानाव गेदेर गिबियावनो जिल्लानि गाहाय दौरि मानगोनां दैमा बसुमतारी फंबायनिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। बेजों लोगोसे गिबि सारियावनो जिरायनानै थानाय गासिबो बियाबनिफ्राय नुजाफैनो हानाय जिल्लानि गामि आफादनिफ्राय नुजाफैनो हानाय दौरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय मान होनायखौ बावहरग्रोबाय। बिनि उनाव दिनैनि बे बालिसां बियाबनि मोनसिंसिं जथाय आरज हान्जा आफादखौ दैदेननो लानाय आफादगिरि नेहाथारि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय बावहरनानै आरो जोंनि बे जिल्लानिनो बिश्वनाथ जिल्लानिनो आफादगिरि मानगोनां नबकान्त बसुमतारी फंबाय, नेहाथारि शैलेन्द्र बसुमतारी फंबाय, माइनाव आफादनिफ्राय नेहाथारि मुसिमा मन्जु दैमारि बिनानाव, कबिता बसुमतारी बिनानाव आरो बे माइनाव आफादनिनो गासै बिबानगिरि सोद्रोमा मावथि आइजो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। जिल्ला बियाबाव थानाय आरो आंजों लोगोसे नुजाफैनो हानाय जिल्लानिनो रांबान्दारि मानाव गेदेर आनन्द बर' फंबाय आरो बे जिल्लानिनो गासै बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि मावथि हान्जा हारिनि थाखाय धोरोमनि थाखाय मान बावसोमनानै खामानि मावबोबाय थानाय नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय गोथार बावहरबाय आरो बालिसां बियाबनिफ्राय आरज हान्जा महरै बे आरजखौ जाफुंहोनो फैनाय गासै बालिसां बियाबनिनो सिङाव थानाय गामियारिनिफ्राय फैनाय बिहामजो हान्जा सिबियारि माइनाव नोंथांमोनसिमबो आंनि धोरोमारि मानखौ बावहरबाय आरो बे सिबिसालियावनो जोंहा गोबां बिबानगिरिफोर दं, हयथ' आं मिथिजोबाबो जानो हागौ आरो समनि आंखाल थांफिननायनि खोथाखौ सानदों गहपुराव। बेनिखायनो बे आरजनि सिङाव जेसेबां गोसो मोदोम जिउ होनानै गोथार मंगलबार बारायखौ रैखाथि होनो बेजों लोगोसे आफा इसोरखौ गोजोन होनाय बे बिश्वनाथ जिल्लानि सिबिसालियाव आरज गाबनो फैनाय गासैनिसिमबो आंनि मोजां मोननाय सिबिनाय खुलुमनायखौ बयनोबो बावहरबाय। बोराइ बाथौ अराय बोर सारस्रिथों। जोंनि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां बाथौ सिबियारि रायजो राजा माइनाव लाइमोन बयनिसिमबो बारग'लांनाय सोलिबाय थानाय बिबानगिरि आरो उननि हाबाफारियाव लाफैनो गोनां बिबान लानो गोनां नोंथांमोननिसिमबो आंनि इसोरनि खाथियाव बोर बिख'नानै होनाय थाबाय जाहाथे नोंथांमोना आफा बोराइ बाथौनि अननायाव आलो गोजोन बेबायदिनो जोंनि धोरोम आफादखौ गोहो गैया गोहो गैया आलो गोजोन जौगानाय फारसेथिं आब्रुथि आरो रैखाथि आरो खौसेथियै जों जाहाथे जौगालांनो हायो बेफोरनि थाखाय बयबो खामानि मावनो होनानै बिबान रुजुननाय गासिबो सोरबाया जिल्लायाव सोरबा बियाबाव सोरबा नखराव सोरबा गामियाव मुथते माने
रावबो बिबान गैयै गैया आरो साफ्रोमबो माइनावानो जा गागियानो जा लाइमोनानो जा जोङो धोरोमनि बिबान रुजुनदों बयबो धोरोमनि खामानिखौ मावनानै मुलुगाव जों बाथौ धोरोमखौ गेरेमसा महरै गालांनानै उन जोलैनि थाखाय जों जाहाथे मोजां थासारि गायसननानै गालांनो हायो आरो बेयावनो जाहाथे जोंनि बर' हारिनि सिनायथि थैनाय थांनाय जौगानाय देरहानाय बे सावगारिया जाहाथे जोंनि बिश्वनाथ जिल्लायाव इयुनाव बेरखांनो हाथों बयनिबो मदद मावनाय गोसो गुदुंजों बेखौनो आं आसा खालामबाय। आङो बारा गोलाव बिबुंथि बुंनो सानाखै आं बारा गोजाननिबो आलासि नङा आं नोंथांमोना आंखौ सिनायखायो बयबो आं बे बिश्वनाथ जिल्लानिनो सासे बिबानगिरि नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि नाजानाय नोंथांमोननि आंखौ थुखोना हरनायावनो आङो 27 बोसोर बारलांबाय आंनि बे बिबानाव बाथौ धोरोम बिबानाव मोनबोनाया गामि लेभेलनिफ्राय बियाबनिफ्राय जिल्लानिफ्राय मेरु माइनावनिफ्राय आं दा दुलाराय बाथौ गौथुमाव माने प्रमोशन जालांगासिनो दं बेबो नोंथांमोननि अननाय बोर सारस्रिनाय आरो बोराइ बाथौनि अननाय होननानै आं रुजुननानै लादों आरो नोंथांमोनाबो बेबायदिनो पर्यायक्रमे फैबाय थागोन जों बायदिनो जोंनिफ्राय सानसे समाव साबसिन हामसिन खामानि मावनो हागोन मानसिनि थाखाय समाजनि थाखाय बाथौ धोरोमनि थाखाय बायदि समाज फोसाबनायनि खामानियाव नोंथांमोना साबसिनै मावनो हागोन जाहाथे बयबो आं बेखौनो साबायखर होनो सानदों दिनैनि बे गोथार मंगलबार बाराय आर'जनि बेलायाव एसे गाम्भीर्ययै जिरायनानै आर'ज गाबनायनि थाखाय अर्थात तामहिनबा माने दिदोमै जिरायनानै जोंनि इसोरनि खाथियाव गोसो मोदोम जिउ बावनानै एक हरिर एक मन एक ध्यान होनानै आर'ज गाबदों बेखौ जोंनो नांबाय थागौ सिगांनि बोसोरनिफ्राय आं दिनै नुफैनानै गोजोननाय मोनदों एसेब्लाबो जोंनि आर'ज हान्जा बा सिबिनाय बावनाय जिरायनाय सिस्टेमेटिक आब्रुथिफ्रा एसेबाबो सोलायनो हमदों बेफोर गासिबो नोंथांमोननि गोसो होनाय नोंथांमोननि नाजानाय जिल्लानि दैदेननाय बियाबनि दैदेननायाव बेखौनो आं आंनिफ्राय मेरु गौथुमनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय। दा दिनै गोथार मंगलबार आरो आर'जनि बेलायाव आङो गोथार मंगलबार आरो आर'जखौ जों मानो लायो बिनि सोमोन्दै आर'जआव आंखौ आलासि महरै लेंहरनायलाय आं बारा गोलाव बिबुंथि होनो सानासै आर'ज आरो गोथार मंगलबारनि सायाव आं बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनो सानदों। नोंथांमोना मिथिगौ गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौ आजौमोननि दिननिफ्रायनो जोंनि बर' हारिया गोथार मंगलबार बारायखौ 7 साननि मादाव गोथार बाराय होननानै सायख'नानै लाबोनानै बर' बोराय बर' बुरै जोंनि मिथिस' हायै मुगानि समनिफ्रायनो मोनसिंसिं बोराय बुरैमोननि समनिफ्रायनो बे बर' हारिया बर' जाथिया गोथार मंगलबार बारायखौ मोनसे गोथार बाराय होननानै सायख'नानै लाबोदों। बे दिननिफ्रायनो फैयै फैयै जों दिनैसिमबो बे गोथार मंगलबार बारायखौनो जोङो फालिबोगासिनो दं आरो बेखौ जों फोजोंनानै लाखिदों आरो गोथारै जों सिबिनाय खामानिखौ दिनैसिमबो मावबोगासिनो दं आरो जों बेखौ इयुनहालागै जोङो बाथौ धोरोमा जेलासिम मोजां मोनसे गेरेमसा महर मोनासिम मुलुग दरबाराव सिनायथि मोनासिम जों बे गोथार मंगलबार बारायखौ मुलुगाव फालिनानै दिन्थिनानै जोङो रैखाथि होलांनाया जोंनि खामानि बेखायनो जोङो बे गोथार मंगलबार बारायखौनो धोरोमनि मोनसे गोथार बाराय होनानै जों बर'फ्रा सायख'ना लानानै दिनैसिमबो सिबिबाय थादों आरो बे बाराया जोबोद बाराय गोसा बे बारायाव जिखि साना गोसोआव जोंनि जिखि साननानै आर'ज गाबा माने जाफुङो मनोबान्सा पुरन जायो बेमार आजार खैफोद खैदाङाव एसेब्लाबो जों रैखा मोनो रिलिफ मोनो बोराइ बाथौआ रिलिफ होयो बे गोथार मंगलबार बारायाव आर'ज गाबनायनि जाहोनाव गुबुन बारायफ्रावबो जों आर'ज गाबनो हायो जे बादा गैया मंगलबार बारायाव जे आर'ज गाबनांगौ बे नङा किन्तु जोङो गुबुन बारायाव आर'ज गाबनायनिख्रुइ गोथार मंगलबार आर'ज गाबनायखौ बेसेन गोसा मुल्यबान होननानै जों सानसिनो आरो
बिनिखायनो जोङो गोथार मंगलबार बारायखौ होसोनानै दिनै मिरु जिल्ला बियाब गामि आफाद जेरावबो जोङो प्रत्येक सप्तायावनो गोथार मंगलबार बारायाव जोङो आरज गाबो आरो बेहाय बे गाबनायाव जायफ्रा गोसोआव एसे खेंखुद मोननानै माबाफोर जाफुङा साननानै माबा मोनसे बोराय बाथौ आफा अनसुलानिफ्राय मोननो लुगैनानै हास्थायोब्ला बावथाय होनानै जोङो मोनसे आरज गाबो बेयाव जोंहा जाफुङो आरो न'खरफ्रावबो जोङो बेबायदिनो गामिनि सुबुंफोरखौ दौरि दौसि गामिनि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारि लाइमोन माइनाव जोङो न'खरफ्रावबो बोसोराव खेबसे खेबनै हानायमानि जों आरज गाबनांगौ न'खरनि आलो गोजोन सुख शान्तिनि थाखाय मुलुगनि सुख शान्तिनि थाखाय मुलुगनि जिब जिबि दंफां लाइफां दैमा दैसा सिमनि गासिबनिबो थाखाय जोङो विश्व शान्तिनि थाखाय जोङो आरज गाबनाय जायो जोंनि बे गोथार मंगलबार बारायाव आरज गाबनाया आरजखौ जोङो हारसिंबो गोसो सिंजों गाबनो हायो सिरि सिरि आरज गाबनायनि जिखुनु समावनो जोङो हर गेजेरावबो गाबनो हायो फुङाव गाबनो हायो सानजौफुआव गाबनो हायो मोनाबिलियाव गाबनो हायो जिखुनु समावनो जों गोसो जायोब्ला गोसोआ बोराइ बाथौनि फारसे बोगथागमा जायोब्ला जों आरजखौ लानो हायो गोसो सिंजों हारसिङैबो जों सिबिनो हायो जेबो बावथाय होआलासिनोबो माने जोंनि गोसोनि गोरबोनि बिबारखौ जों जुदि बोराइ बाथौनो बावनो हायोबा बेनो जोंनि उत्तम बयनिख्रुइ साबसिन सिबिनाय खान्थि आरो जोङो हानजा लानानैबो बेबायदिनो खाम सिफुं जथा सेरजा दामनानै आरज हानजा सिबियारिफोरखौ लानानैबो जों आरज गाबो बे आरज गाबनायाव जोंना मस्ट साक्सेसफुल जायो आरजनि शक्ति आरजनि गोहोआ जोंनियाव गोहोम गोग्लैयो न'खराव गोग्लैयो समाजाव गोग्लैयो दैदेनगिरिफोरनि सोलेराव गोग्लैयो बेनिखायनो जोंहा गोथार मंगलबार बाराया बाराय गोसा बे बारायावनो जोंना गोदो जों आबाद मावग्रा हारि आसु माइखौबो मंगलबार दिनावनो फोजेनोमोन खोथिया फोजेननायाबो मंगलबार बारायावनो फोजेनोमोन माइ आग लानायाबो मंगलबार दिनावनो लाजेनोमोन बेबायदिनो बे बाराय गोसा दिनाव माबा माबि खामानिफोरखौ जोङो बांसिन होसोयो आरो बेनिखायनो दा दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव गोथार मंगलबार बारायखौनो सायख'नानै लानानै जोङो आरज गाबनाय हाबाफारिया सोलिबोगासिनो दं आथिखालसिम आखाइ खजरनाय रनसाय बा रायसननाय जथाय जों माने आखाइ खजरनानै जथाय आरज गाबना रायसननायानो जोंनि गुबै आरज आरो बाथौ धोरोमनि गुबै मुल मन्त्र बेयाव गोबां दर्शन दं बाथौ खुलुमनायाव बाथौ सिबिनायाव जोंहा गोबां दर्शन दं मावनाय दांनाय जानाय लोंनाय सिबिनाय खुलुमनाय गाननाय जोमनाय गेदेरखौ मान होनाय उन्दैखौ अननाय धोरोम गुरुफोरखौ जों बे दिनाव मोनो बिथांमोननि आथिं हमनाय बिथांमोननि फंसे बाथ्रा बोर मोननाय जोबोर गिदिर बे मंगलबार बाराय साना बेनिखायनो जों गोथार मंगलबार बाराय सानखौ होसोनानै खामानि मावो न'खरफ्रावबो समाजावबो हादोरावबो दा दिनै बे आरज हानजा लानाया बिश्वनाथ जिल्लानि सिङाव लानाया मिरु गौथुमावबो सोलिगासिनो दं बे आरज लानायनि जाहोनाव जोंनाव मोनसे खौसेथि बान्दोआ गोरा जादों आरो जोंनि गोसो आरो सिबिनाय आरो बिबानगिरिफ्रा दौरिनिफ्राय हमनानै गासिबो गागि आफादनि आफादगिरि नेहाथारि लाइमोननि माइनावनि दैदेनगिरिफ्रा राफोद गोसो जासिनदों आरो थुलुंगा मोनसिनो हादों आरो आब्रुथिखौ जों लाखिनो हादों आरो बेनि गेजेरजों जोंनाव जौगानाया मोनसेनि उनाव मोनसे फैबाय थानो हादों दिनै बे थासारिखौनो जोङो नागिरनानै मोना न'खराव मोना जों समाजाव ओंखारब्लासो जोङो समाजाव मोननो हायो बेहाय दिनै दौरिफ्रानो जोंहा गोबां बेसेन गोसा दौरिफोरनि मादाव जोंहा दैमा बसुमतारियानो बिथाङानो बारग'नाय बायदि जानानै दङ दिनै बिथां बायदि गासिबो दौरिफ्रानो जानो नाजायोबा जेनेरेशन बाय जेनेरेशन जोंनि गेजेराव सासे दौरिया मुंदांखा जानो हागोन आरो सिनायथि होनायाव जोंहा गोबां बर' हारिनि जोंनि मोनसे गोग्गानाय सिनायथि बाथौ थानदायानो जोंनि बर' जाथिनि मोनसे
थानदुलि फैयो बिनो गीता भागवत पुराण बायदि बे बाथौ थानदैयानो जोंखौ दैदेनगासिनो दं जातिखौ सिनायथि होगासिनो दं जातिखौ गोजौआव लांगासिनो दं जोंनि गोसोखौ सानफा एफा बांहोदों सानफा एफा साननो हानाय गोहोआ जोंनाव सोमजिदों बिबानगिरिजों लोगोसे न'खरफ्राबो जायफोर बिबान लादों बे न'खरफ्राबो साबस्रांनो हादों साबना हामना जानो हादों खैफोद आफोदनिफ्राय बारग'नो हादों बिथांमोननि न'खरावबो मोजां गथ' उजिनो हादों मोजां आबाद मावनानै गामि सालायनो बियाब सालायनो जिल्ला सालायनो हानाय गोहोखौ मोनदों बिनिखायनो इसोरा दाबो दं इसोरनि गोहोखौ जों मेगनजों नुनो मोना मोनदांनो मोना नाथाय दङ मुलुगाव इसोरा दं धोरोमाबो दाबो दं देनांबो थागोन धोरोम थानायखायनो जों दिनै बिश्वनाथ जिल्लानि बेहाय जयैनो दाब दाब जायगानिफ्राय फैलायनानै जोङो आरज खौसे आरज गाबनायाव इसोरा इसेब्लाबो जोंनि आरजखौ खोनासंदों नायहरदों गोसोआ मोजां जायो गोसोआ सैथोयै थानो हायो गावखौ राफोद खालामनो हायो गाव दुर्बल जानो हाया आरो गाव मालायजों दैदेनजाया बाथौ सिबियारिया बाथौ सिबियारि बिबानगिरिफ्रा गावनो हारसिंनो सोलिनो हानाय सामलायनो हानाय दावगानो हानाय सानखांनो हानाय मोजां कर्म खालामनो हानाय गियानखौ मोनबोबाय थादों आरो इयुनावबो मोनलांबाय थानो हागोन मावनाय दांनाया दिनै सानसे धोरोमनि थाखाय नोंथांमोना थियाग खालामदों मावनाय दांनाया जों थैजासे मावनानै जाखानांगोन उदै दं जोंहा संसार दं गथ' गथाय दं हिसाबै मावनाय दांनायनि गेजेरजों जों सानसे दिनैनि बे गोथार मंगलबाराव सम होनो हानायानो जोबोद गिदिर बाथ्रा जायफ्रा दिनै गोथार मंगलबारखौ होसोनानै फैदों बिथांमोना आगानसेबाबो गाखोनो हादों बेखौ नोंथांमोना गोसो गोरबोआव जुना लानो हानांगोन धोरोमखौ बिखायाव सोना लानो हानांगोन अनसायनानै बजबना लानानै सम लायै सम बाथौनि आसारफोरखौ फालिनो नाजानांगोन हानायखौ हारसिङै फालि हायैखौ दौरिफोरखौ लानानै फालि सम सम रायजो राजा दौरि गोथारिखौ लानानै आरज गाबनानै न'खरखौ गोजोनै लाखिनो नाजा बांसिनै बेयाव माइनावफोरा बिहोमा दङ बिनि थाखाय जाहाथे माइनावफोरा धोरोमनि थाखाय सिबिनाय बावनाय थिनाय खुलुमनाय न'खरखौ मोजाङै दैदेननायाव जाहाथे सांग्रां जायो आं बेयाव आरज खालामब्ला मा जायो आंनि गोरबोजों फंनैसो लिरनानै लाबोदों नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बुंफुरना होनो सानदों बेनो जाबाय आरजनि गाहाम फिथाइ आरज मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों सोलेरारि आरो गोसोआरि गाहाम फिथाइ मोननो हायो बेफोर गाहाम फिथाइयानो जादों आरज मेथाइ रोजाबनायजों मेलेम बाहायनो गोनां जायो गोसो गोथौ जायो गोथौ जानायनि सर खालामनाय जायो बावगोमानाय हुदाया गैया जालाङो गोसोखांनाय सानख'नो हानाय खेबथाया बांलाङो माने केपचार पावारा सानफा एफा बांलांबाय थायो बाथौ सिबि गोथारै जाय सिबिदों सैथोयै जाय सिबियो आरज मेथाइ रोजाबनायाव गारां बाहायनाय बाथौ आरजनि देंखो ओंथि देमग्लायनाय बाग्लायनाय थादनाय ताल मान लय नोजोर होना बयनिबो गोसो गोरबो बोगथाबनो गोसो जै खालामनो नाजानाय जायो रोजाबगिरि आरो खोनासंगिरिफ्रा गोजोननाय मोनो आरज मेथाइ रोजाबनो स्वर खालामनाय समाव हां गारां सालाय हाथाय गुस्थि गन्थं खोमा मेगन बाहायनाय जायो आरो बेफोर सोलेरारि बाहागोनि मोसानाय अर्थात ब्याम खालामनाय जायो आरज मेथाइ रोजाबनाय आरो बाथौ मोनथिना रायसननाय आरो आवरायनायनि गेजेरजों एबा इसोरखौ सुंग्रि हरनाय सिबिनाय अनसायनाय गोजोन हास्थायनाय सोलोङो बाथौ मोनथिना रायसननाय आरज मेथाइ रोजाबनायनि जोहै आरजनि ओंथि गोथौथि बाथौ धोरोमारि आसार खान्थि नेमखान्थि धोरोम खान्थिनि सोमोन्दै गियान बुथुमनो हायो आरज मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों उन्दैया गेदेरखौ खुलुमनाय सिबिनाय अनसायनाय मान होनाय आरो
उन्दैखौ अननाय गेदेरा उन्दैखौ अननाय बाहायनाय आरो बजबनायनि आखु आखल दाना लानो हायो। बाथौ आरज मेथाइ रोजाबनाय समाव बाथौ आरज मेथाइ रोजाबनाय समाव हान्थु खेरायनाय रायसननाय आखाइ फारनै खबजबना खुलुमनायनि जोहै सोलेरारि आरो गोसोआरि मोसानाय फिजिकेल एन्ड मेन्टेलि एक्सारसाइज जायो। गावारि देहा सावस्रि सोलेरा राफोद जायो। गोख्रों देहा आरो गोख्रों गोसो साउन्ड माइन्ड एन्ड साउन्ड हेल्थनि बिगोमा जानो हायो। बाथौ आरजआ आंगो राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रिनि फारसे सांग्रांथि लाबोनाय जायो आरो फोजाखांनाय जायो। आरज मेथाइयाव बर'नि दागजु जेरै खाम सिफुं जथा सेरजा जाबस्रिं बाहायनाय जायो आरो बर'नि देंखो ताल मान लयफोरा रिंखाङो। बाथौ आरज हानजा दाना बेफोर दाबजु बाहायनाय सोलोंनाय फोरोंनाय हुदा सोमजिहोदों आरो आंगो हारिमु सोदोमस्रि सिबिनो फोसाबनो आरो गोसार होनो खाबु मोनदों। गामि बियाब जिल्ला आरो मिरु गौथुमनि सिङाव बाथौ थानसालि एबा सिबिसालि लुना बोराइ बाथौखौ इसोरखौ सिबिनायनि राहा हुदा एबा सर खालामनायनि राहा जादों। बाथौ आरज मेथाइ रोजाबगिरि देंखोगिरि फोसावगिरि आरो फोरोंगिरि जोनोम जानो हादों। गावजों गाव सोमोन्दो खानाय सिनायथि जालायनाय फोसावनाय गोसार होनाय बांलांदों। बाथौ धोरोमारि फोरबो जेरै बैसागु आमथिसुवा खाथि गासा दमासि फालिनाय आरो खुंनायनि आसिला बाथौ आरज रोजाबनायनि गेजेरजों इसोरनि सेराव दुलाराय सुबुं समाज जिब जिबि आरो गासै बिलार लाथानि गाहाम हास्थायनाय जौगानाय गोजोनै थांना थानाय देरहानायनि बोर बान्सा मागिनाय मोनदों। बाथौ आरजनि गेजेरजों जिल्ला मिरु गौथुमनि सिङाव थानाय सिबियारिफोरनि गेजेराव खौसेथि आब्रुथि सांग्रांथि आरो गोरोबथिनि बान्दोआ गोख्रों जादों। जोंनो बेफोरनि जोहै जों बाथौ आरज खालामनायाव बेफोर गोहोखौ बा जों बेफोर जोंनि बिहोमाखौ जों गोहोम खोख्लैनो हादों साग्लोबसार खालामनो हादों। बेनिखायनो नोंथांमोना मिथिना मोनबाय गोथार मंगलबार बारायाव जोङो आरज गाबनायनि जाहोनफोरा जोंनि सोलेराव समाजाव हारियाव हादोराव बेसेबांदि गोहोम खोख्लैदों सासे मानसिखौ जौगालांनायाव जों बेखौ सुंद'यै आंनि बे थौले मेलेमजों सानखांनानै बुंफोरथिनाय जायो। आरो आं दा बारा गोलाव बुंनो सानासै माइनावफोरनि सोमोन्दै एसे बुंनो थिनदों। बेखायनो माइनावफोरनि सोमोन्दै सुंद'यै बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनो सानदों। आंजों लोगोसे फैफाबावनाय दं बिथाङाबो बुंनांगोन। माइनाव जों धोरोमनि मुङाव आइजोफोरखौ बिमाफोरखौ माइनाव होननानै बुङो। माइनाव होननानै बुङोब्ला सासे आइजोआ माबायदि आखल आखु जानांगोन। जेरै जों माइनावखौ इसिङाव गोथारै दोननानै माइ माइरंखौ खुलुमो। गरसेया गरनै जाथों थाइसेया थाइनै जाथों आंनि न'खरखौ गोजोनै लाखि आइ बिमा। संनायाव खावनायाव मावनायाव दांनायाव मालाबा खालाय दैफोन खालामफ्लांबाय आथिंजों आखाइजों जोथोरफ्लांबाय अराव फानसे दैयाव फानसे खालामफ्लांबाय बे दायनि थाखाय निमाहा होदो आयै बिमा। बांबुर बायदि बिरलांनाङा लावथाय बायदि गोजावलांनाङा अन्थाइ बायदि गिलिर गोसो लाना थाबाय था आयै बिमा जोंनि न'खरनि माहिन्दो बाख्रियाव होननानै जों सिबियो नङा होमबा। होमबा जों बै माइनाव बायदि माइनावनि गुबै आखलखौ लानो हादोंना हायाखै? हाजोबाबाबोथ' जों एसे थाइसेयाव जोङो आथोनाखौ लानो हायाबाबो सारेनाखौ लानो हादोंना हायाखै? 30% 70% दंबावो। हादोंना माइनाव नोंथांमोना?
हानांगोन नाजानांगोन मानसिया नाजायोबा जेबो हायै गैया ट्राइ एगेन नुवारिले एखबारे सेस्ता करा माने सानसे हाथारगोन सानसे पास जागोन आरो ओंखायनो गोसोखौ नाजानाय सोलोंनाय बावनाय गोथारथि थानो जों बेखिनि मोनब्रै मुवाखौ गोसो गोरबोआव लाबानो जोङो गियानखौ माइनाव बायदि जानो हागोन गोसोआव लाखि जोंनि बाथौ धोरोमा खालाय दैफोन सुवा सुथिखौ मोजां मोना जायनि न'खराव खालाय दैफोन सुवा सुथि थायो बेखौ बाथौआ खैफोदाव खोख्लैयो जोबोद बायदिसिनायाव खोख्लैबाय थायो बिनिखायनो हौवानि फिसाया हाग्रानि हिनजावनि फिसाया न'खरनि बे हिसाबै जों न'खरनि माइनावफ्रानो न'खरखौ समाजखौ गामिखौ मोजाङै लाखिनो थाखाय जों माइनाव बायदि गियानजों अनलायनानै रुजु रुमु थालायनानै जोङो रायजोखौ जानो सोलोंनांगौ आं दिनै थाल लादों एसे आर'जआव माइनावफ्रा दिदोमै थादों सिगांनि बारलांनाय दिनफ्राव जोंनि माइनावफ्रा मा खालामो सोरबा सिगाङाव फैबाय सिगाङाव जिरायबाय सोरबा गेजेर एसे उनाव फैबाय गेजेराव जिरायबाय सोरबा उनाव फैबाय उनाव जिरायबाय सोरबा उनथाराव फैबाय उनाव जिरायबाय ओमफ्राय बे उनथाराव फैनायनि लोगोआ जुदि बे सिगाङाव जिरायना दोनदोंबा बे माखासे सेकेन्ड थार्ड फर्थ माने लाइनखौ सिफायनानै बे सिगाङाव थाङो आरो किन्तु बिदि आब्रुथिखौ डिसिप्लिनखौ खालामनाङा जाय जेराव थादों बिदिनो दिदोमै थाना इसोरखौ गाबज्रिनो सोलों बे जाबाय दिदोम गोसो माने सिस्टेमेटिक माने डिसिप्लिनाव थानांगौ इसोरा जेरावखि थाया नुहुरखायो हाखर हाला हाजो जेरावखि थाया इसोरा नुहुरखायो इसोरा बयनिख्रुइ जौसिनाव दङ जों मेगनजों नुनो मोना खोनानो मोना होमबाबो जों इसोरखौ बोराइ बाथौखौ दं होनना फोथायो फोथायनायखायनो दिनैनि थारिखसिम जों खौसे जानो हादों बेबायदि आब्रुथिखौ मोजाङै लाखिनो हादों गाननाय जोमनाया जोंनि बाथौ थान्दैनि बायदि आब्रुथि गस्ला ब्लाउस गोथां जोमग्रा गुफुर दख'ना गोमो गाननानै फैदों साफा सानैया गस्ला गुफुर गानदों बिथांमोनखौबो आं खावलायदों नोंथांमोनाबो रायजोजों खौसे जानो थाखाय गस्ला गुफुरखौ गानालासिनो गोथां गस्लाखौ गान बिनि थाखाय आं खावलायदों जोंनि बे बाथौ थान्दैयानो जोंनि जोबोद बर' जाथिनि थैनाय थांनायनि मोनसे गिदिर बिजाब गीता बायदि बे बिजाबखौ जाय धुप धुना मंगलबार दिनाव बाथौआव हाबनानै जेबो फरायनो रोङाबाबो बाथौ थान्दैखौनो खाफालखौ फोनांनानै खुलुमबा हयथ' बे सानफा एफा 1 बोसोर 2 बोसोर 5 बोसोर 10 बोसोराव बियो बोसोन होनो हानाय गियानखौ एसेब्लाबो मोनगोन बेखौ जोंहा दौरिफ्रानो बोसोन होबाय थायो बेखायनो जाहाथे बाथौ थान्दैखौ मान होनानै मंगलबार दिनाव जों बे बिजाबा न'खर न'खर थानांगौ बेखौ लानानै जों खुलुमोबानो लेखा फरा रोङाब्लाबो इसोरा जोंखौ निश्चय मोजाङै लाखिगोन जोनोमनिफ्राय थैजासिम जोंनि बे बाथौ थान्दैयावनो बाथौनि आसार खान्थि बाद खान्थि गासिबो दंजोबो बेखायनो जाहाथे माइनावफ्रा बारा मा होनो बर' रावाव आवसारिबो होनो लोखि माइनाव होनो नाथाय लोखि सारा जानो नाजानाङा आरो लोखिखौ हारसा रावाव बर' रावाव माइनाव बिनिखायनो धोरोमनि रावै बिमा आइजोफोरखौ माइनाव होननानै मुं दोनदों बे माइनाव आफादखौनो दुलाराय बाथौ गौथुमा गामि गामि न'खर न'खर साफ्रोमबो माइनावा बाथौ धोरोम सिबिनायाव सांग्रां जानांगौ बयबो रोंनांगौ बयबो रायसननो रोंनांगौ बयबो आरज गाबनो रोंनांगौ बयबो गाननाय जोमनाया खौसे जानांगौ जोंनि गेजेराव बाथौ धोरोमा रावनिबो गेदेर उन्दै नङा बाथौ धोरोमा समान बेखायनो जोंनि साननाय हनायाबो समान गाननाय जोमनाय समान सिबिनाया समान जानो गैयै हाजिरा मावनायनि देरा थानायाव जि आसारखौ बाहायगोन जोनोम आसार थैनाय हाबा आसार बै 10 थाला बिल्डिंआव थानायखौबो थानाय न'खरखौबो बे आसारखौनो जोङो होगोन बिनिखायनो सोरबा माहाजोन गिदिर कौरपतिनाव आसारा मोनसे बारा बे नङा सोरबा देरा गिदिराव थानाया आसारा खम जागोन बे नङा जोंनि बाथौ धोरोमनि आसारा समान बयनिबो थाखाय बाथौ धोरोमा जायगा दोनदों बिनिखायनो माइनावबो नोंथांमोना गोसो हमथा गोसोखौ गुरै खालाम बाराद्राय हाबिलास जानो नाङा बाराद्राय मडेलिं जानो नाङा बाराद्राय मालाया 10,000नि दख'ना मुगा पाट सेट गानबा नोंसोर गाननो नाजानाङा सोरहाबा हादों गानथों बियो खिन्थु जोंनि समाजावनो मोनगानबावा बहाबा टाउन सहराव थियाटार नायनाय फांसन नायनाय बहाबा माबायाव गाननो हागोन आरो खिन्थु बिनि अनगायै जेरावबो गाननो हाया जोंथ' हाबायावबो बेनो ड्रेस धोरोमनि मेलावबो बेनो ड्रेस थुनलाइ आफादाव थांबाबो बेनो
रायजो आफादाव थांबाबो बेनो न'खर आर'जफ्रावबो बेनो जोंहाबो गाननो गोसो दंमोन दा बैसोआसो थांबाय थाखायाबो एसे एनै दंमोन 10,000नि बायनानै गाननो आंनि फिसाला सानै हाबा जाबाय फिसाला सानैयावबो आइया बर'निल' ड्रेस गानबाय थायो माने आधुनिक ड्रेसखौनो खनसेबो गाननो मोना गाननाय मोनबा एबार गानथारनांगौ आइया होननानै आंनो फिसाला गेदेरा 15,000 फिसाला उन्दैया 17,000नि दख'ना पाट सेट बायनानै होबाय आङो बेखौ रिसेपसनावबो गानबावासै अखानायै रंजानायावसो गामिनि रंजानायावसो गानबावलायबाय आं मानो होनबा बर'नि आसारनि हाबा दिन्थिनायाव आं बिबानगिरि जानानै आं बिदि गाननानै दिन्थियोबा आंनि सोलोंजोबगोन बे हिसाबै आंबो गोसोखौ बिराद हमथाना थाबाय आरो गोसो हमथानो थानायखायनो हजम खालामनो हानायखायनो आङो 2003आव बियाबाव बिबानगिरि मोनजेनदों माइनावनि आफादगिरि बिनि सिगां आं गामियाव दंमोन 1997आव जोंनि सनापुर हाई स्कुलाव जेजा दुलाराय बाथौ गौतमनि सेमिनार जादोंमोन हयथ' बेयाव सोरबा थांनायफ्रा गोसोआव दं खोमा बे दिनावनो आं ओंखारनाय बे दिननिफ्रायनो आं गोसो हमथा दा बैसो जाबाय गैला थांबाय रयबाय गोसोखौनो जाला दा गद्रेसाव ओरैनो दङ आङो बेनिफ्रायनो आङो आपडेट जायै नै दा आङो थांनाय तेजपुरनि थेलामारायाव आङो माइनावनिफ्रायबो बारलांनानै दुलाराय बाथौ गौथुमावसो लेङाइ आफादगिरि गागियाव आं बोखोजालांबाय आरो ओरैबायदि इसोरनि अननाय नोंथांमोननि अननाय होननांसिगोन आरो आं बोराइ बाथौआ ओरैबायदि आफादाव बोसोरफ्रोमबो मोनसे होनानै सुख'नानै दोनहरबाय एबारनिफ्राय आं बिबान लानो हागोन हाया बेखौ बुंथ'नो हाला आरो माने दस्रायाबो मावनांगौ जों बायदि जालांनांगौ आं मोनसे फल'वार हिसाबैसो थासिगोन आरो आं बायदि जानो नाजा आरो माइनावफ्रा हायै जेबो गैया आंहाबो न'खर दं संसार दं हौवाया साख्रि मावो खेथि मावो दाउ अमा फिसियो आं दासो गथ' सानैया आंना सानैबो साख्रि मोननायखाय दा फिसाफ्रा समाजाव गोसो बायदि उदां ओंखारलांदों आइया एसे बैसो दंबावो दाउबो फिसिनांला मोसौबो फिसिनांला आबादबो मावनांला होननायखाय आं दा आबाद मावला दाउबो फिसिला मोसौबो फिसिला आरो अमाबो फिसिला दाउआ मासे मानै जानो दं बे आं जेबो मावलिया आंना दा मा बारियाव मावो थिगसे फुलकबि बान्दा कबि लाइ लाफा दा आं मबाइलाव लाबोफ्लाङासै मालाबा नायबो मोनसेयाव थांबा नुगोन एबार जिल्ला आरो जिल्लानि सावरायमा बियाबनि कनफारेन्सआ आंनि गामियावनो आरो दा बे गामिखौ आं बेयाव ओंखाम बोथिसे बान्दों रायजोफोर इसोरनि अननायाव इसोरा मान दुखुआव अनबाय थादों अनबोबाय थानायखाय आं ओंखाम बोथिसे जाहोगोन माने ओरैबायदि फोथायनाय लाखिनांगौ गावनि गोसोआ गुदुं जानांगौ लाजिनाय गिनाय बानायखौ ज्राब गारनांगौ दा बोराया सम फैयो ओमफ्राय होद नों थाना आंहा लेक्सारा बोरैबा जायो होमबालाय मानसिफोरनि सिगाङावलाय बोरैथो होयो होनो खोनासंथारगोन आं मा होनो ओमफ्राय दाना रौथायाव थांबाय बे उदालगुरि जिल्ला रौतानि बे सारियालि बे जोंनि रौतानि सिबिसालि गोदानै लुनायावबो प्रग्रामाव थांफाबाय आं बोरायखौ लांफाबाय बोराया जिरायनानै मानबो मोनफाबाय आरो खोनासंबाय दाना न'आव फैनानै होनफैबाय बोराया बेखौनो लाबाय थायो बोराया गोसोथाबा ओरैबायदि मोजां मोनो आरो बोराया आंखौ मोजांबो मोनमारबो हगार हरमारबो थाखा फैसाबो हरो थांथार नों प्रग्रामखौ मिस खालामना नोंनि प्रग्रामाव सोर हरखाब गसंफैनांगौ नोंनि बायदि सोर बुंनांगौ होननानै सोर फोरोंनायलै नोंखौलाय बबेयावथो मोनखोसै बेफोर खोथाखौ बुंनो होनना बुङो आरो बोराया सोर फोरोंनोसै नोंबोथ' फोरोंफेराखै आंखौ आंहा समाजाव ओंखारलांनानै बोसोरफा एफा मालायफोरनि बिबुंथिखौ खोमा फारनैखौ गोसो होबाय बिजाबखौ नायबाय बिथिङाव जिरायबाय आर'जाव गाबबाय आं बिदिनो मोनलांबाय गथ' आरो हाबायानोथ' आरो नोङो थांबाय था नोंजोंनो आंहा आमोखानि बिसि माइनाव होनजायोलै होनसै आरो जोंहा बोराया अनसुला आंना बोराया मानसियाबो जोबोद थान्दा आरो बिसोरो मिथिगौ जाहाथे बयबो हौवा हिनजाव बिदि जा माने हिनजावनोबो हौवानि मदद नांगौ आरो हौवानोबो हिनजावनि मदद नांगौ हिनजावा बांसिन हौवाफोरखौ मदद खालामनांगौ माने हौवाया बाहेरनि मानसि नालाय ओमफ्राय हौवाफोरखौ बारा इमान माने टेनसन लाबाय थानाङा हिसाब लाबाय थानाङा हाजिरा खालामबाय थानाङा हौवाया बहा थाङो मा खालामो बबाव मा थाङो बबेयाव जौ लोङो सोरजों मा सावरायो बबाव बेसे टाइमाव फैयो बेखौ हाजिरा खालामबाय थानाङा जाय हिनजाव हौवाखौ हाजिरा लाबाय थागोन बे हिनजावनि हौवाया बादगा जायो
माने मालाबा लोगोफोरजों एराबा नुवारि जौफोरखौ बर'आथ' जौ लोंग्राखा नै दासो बाथौ धोरोमाव सांग्रांथि जानानै मालाय गाव गावनो जौ गारदों गाव गावनो ना बेदर गारदों नङा होमबा जोंथ' फिसिफ्राबो जौखौ गारदों होननानै रायजो राजा मेल मिथिं खालामनानै समाय खिरा लाहोबाबो सैमाखि अमाखि दौलायलायबाय जोंनि गामियाव सासे मानसिखौ होमबाबो जौखौ गारनो हायासै ओमफ्राय उनाव थाङै दासो रायजोखौ गारथारनोसैलै आंना सोलिरा जाला होननानै रायजोफोरखौ लिंनानै गय फाथै होना आर'ज गाबना जौखौ गारबाय नायदो बे गियाना हाबाबा बेनाव गारनो हाया बेखायनो जोङो गाज्रिखौ सोंखारिनानै रायनानै गादबनानै मोजां खालामनो हाया जों मोनसे मोजां आदर्शसो देखायनांगौ जों बे आदर्शखौ बयबो खोनासंनांगौ नायनांगौ केपचार खालामनांगौ एसे नलेजफोरजों स्टाडि खालामना नायनांगौ दा जोंना माखासे आइजोफ्रा गाज्रि दामोन दा फैबाय जाखो फालो ओइ जिल्लानि सिबिसाला आर'ज गाबहैनांगौनोहाय आबौखौनो नों थाङा थांगोन थांनांगौमोनहाय न'आवबो रावबो गैया आलासि फैगोन माबा फैगोन रावबो गैया हेन तेन हेन ओमफ्राय जेने थेने सोरबा फैबाय सोरबायाथ' सफैयासै फैबाय सौदाव सौसि सांग्रां बांग्रां होदावरि होसावरि माने सांग्रां गोसोखौ लानानै फैदों आरो माखासेया जेनेबा गोसोआव दुखु दामोन जेनेबा हिनजावफोरनि मोनसे परिबेस दोनदों आरो आं फैनोसै दा मुला खोनासंबाय थांबाय खोमाया ओरै खोनाबाय ओरै गलांबाय दा न'आव थांबा सोंबा खोन्थानो रोंला बेबायदि आरो दा दिनै फैनानै नुफैबाय नोंथांमोनखौ सिनायथि होबाय आर'जआव बिराद मेहेर गोनां गाबनो हाबाय बिबानगिरिफ्रा फंसे फंनै बुंनायखौ नोंथांमोना खोनासंबाय नोंथांमोनाबोथ' निस्सय आं बायदिखौ जानो गोसो दंना गैया आङो जानो गोसो गैयामोन गसाइगाव 2005आव दुलाराय बाथौ गुदिनि कनफारेन्स ओमफ्राय बिनि सिगां मंगलसिं हाजवारिया जोंनाव थांबा होनबाय ओइ फुले एबार नोंबो नायनो थांदे खनसेबो बाथौ धोरोमाव थांफेराखैनो एबार गसाइगावआव जागोन बस्ताव सारायबिला थांथारदे होननायखाय बे सारखौ इसोर बायदि मोनथारबाय आरो आं ओमफ्राय दा थांनानै बेजोंनो ओंखाम जानाय बेजोंनो सावरायनाय आंनि लोगो बायदि मोनबाय आं बे बोरायखौ जेबो गैला बोरायनिखौ जों फल'वार खालामना लाजोबनो हाबावबाय बिदि होननानै थांबा आबै सम्भाबती खेरखेटानि नामखौ खोनादों नोंथांमोना बिनि गेजेरजों गियान मोनगोन दै सल' मोनसे खोन्थानि आं माने बे आबैया सेमिनार जागाफ्रोमबो होनो बे माइनावफ्रा मानो मिथियाव फैया हौवाफ्रा बिहारि लानायानो सानै साथाम जाबाय आरो बिराद जौ लोंनानै हिनजावफोरखौ बुयो जोङो हिनजावफ्रा माइनाव आफाद दानानै बिहारि लानाय जौ लोंनायखौ रैखा होआब्ला जोंनि बाथौ धोरोमा मोजां जानाय नंला ओरै होननानै बुथुमबाय थायो जोंखौ बे बसगाव सारायबिलाव बादा हाबनानै बुथुमजोबबाय अबा सानै अबा साथाम अबा साबा अबा 10 जन 12टा जिल्लानि मानसि मोनबाय लिस्ट खालामबाय जोंनो खिथु बे थखन थुयै लिस्ट खालामबाय दाना गौथुमाव पारमिसन लाबाय आरो माइनाव आफाद दानोसै जोंबो मोनसे गौथुमनि सिङावनो दालाय आफाद हिसाबै हौवाफोराल' धोरोमखौ लाखिनो हाया हिनजावफ्रा सिबिब्लासो हिनजावफ्रा सैथो जाबासो हिनजावफ्रा सिबिसिबि जाबासो अनसुलि जाबासो बे बाथौ धोरोमा जोङो मुलुग दरबाराव गायसननो हागोन दे होमबा पारमिसन होआखैमोन आरो जेने थेने पारमिसन होबाय ओमफ्राय लिंथुमनानै सालायनो होबाय बे आबैया खोमाबो खोनाया बुरिथारबाय दाना आं सालायबाय दाना आंसो बिबानगिरि आंसो आफादगिरि होबाय नायदो आं नायनोसो थांदोंमोन बेयाव माइनावनि आफादगिरि बिबान लानो थांफेराखैनो एडभान्स माने बे जथुमायाव आं थांनाय आरो बेसेसिम दिनै बोराइ बाथौ साखि थागोन आरो आंजों थांफानायफ्रा मिथिगोन नै दा बे फंबाय दं आनन्द बर'आ बेनिफ्राय मोनै फैयै मोननानै माइनावनाव 12 बोसोर थाबाय आं दिनै सिमान जानांगोन नोंथांमोना फोथाय दा फोथाय माइनाव आफादाव 12 बोसोर आफादगिरि जाबाय आं प्रेसिडेन्ट रल खालामबाय बे 12 बोसोरावबो माइनावफ्रा ओंखारबोआ फैया जिल्लाफ्राबो माइनावफोरखौ लाबोआ भारा होनानैबो लाबोआ माइनावफोरखौ फैसा खांनो होआ हौवाफ्राबो बे जिल्लानि बिबानगिरिफ्रा बिराद गादबोमोन आरो मा होनो नोंसोरलाय मा मावो नोंलाय मा रोंगौलाय धोरोमाव थांनानैलाय खावब्लि खावब्ला जाना फैनायल' जा मा मावनो नोंसोरनो रोंगौ नोंसोर जौ लोङै थांनानै मा खोनाखो गामियाव बिजाबाव मा खोन्थाफैयो नोंसोरलाय फैनानै मेंनायनि जौसो लोंफैयो नोंसोरो जौ लोंनायावसो सावरायो बा गौथुमनि सावरायनाय खोथाखौ होननानै जोङो
आं एसे गोरा गोरा होनो आंसो माने एक्ट्रेस जाबाय आरो रल लाबाय नालाय जेरै फिल्माव मेन पार्टखौ एक्ट्रेस दा आंसो माने बे माइनावनि एक्ट्रेस जानांबाय आरो थाङै थाङै बिबान मोनैयावनि थाखाय आं जे रोंगौथिनि थाखाय इमान अभिगता नलेज गोनांनि थाखाय 12 बोसोर बिबानाव थादों बे नङा बे माइनावफ्रा ओंखारियाव माइनावफोर फैयावनो बिबानखौ सिफायनो हायि जानानै आं हारसिंनो आरो आंजों दं 15-20 जनसो मिलिजिरो जेरै दानि आफादगिरि दा अनसुमै खाख्लारि आनिफ्राय जुलु सरगियारि आनिफ्राय सरजनी देउरि होननाय बरपेटानि बेबायदि ओमफ्राय नैबे सनितपुर जिल्ला दंमोन जोंहा बिश्वनाथ जिल्ला गैयामोन बे सनितपुर जिल्ला सासे मोजां दैदेनगिरि दंमोन माइनावआव बेबो जिल्लानि आफादगिरि मोनदोंमोन नाथाय आं बिथांखौ दा नुनोनो मोनला दिखियाजुलि मा गामिनिमोनथाय फोरमायसुलि होननाय फोरमायसुलि बिसोरखौ लानानै आरो गहपुराव बिरबायना होननाय दं बिसोरखौ लानानै आं राग' आंनि गथ' उन्दै क्लास 5आवल' मोनदोंमोन बेफोरखौनो आं गारै गारै बे समाव खेथि मावफुनाय मोसौ गलिसे दं अमा दाउ ग्रोम ग्रोम बेफोरखौनो गारनानै आं सानसे साननै थाङै थांनानै 12 बोसोर बिबानाव थानानै लाखिबोदों आरो आङो थाखाबो गैया फैसाबो गैया न'निनो थाखा लांनाय जेथिया गुवाहाटी आमिनगाव 2017 सनावसो आंनि बिबाना बायनानै आंनि उनाव सानसुलि बर'आ आफादगिरि जादों आरो बेनिफ्राय आं बोसोनगिरियाव थाबाय बोसोनगिरि थानानै आं दा दुलाराय बाथौ गौथुमाव होबाय आंनि समान सेक्रिफाइस खालामनांगोन नोंसोरो होनबाबो आं खावरिनानै दं बै समनिफ्राय फैसाखौ गारि भारा सानोबा आंनिया लाख थाखानि थांबाय आं बेखौ हिसाब लानो थाङा इसोरा जे आंनो होदों होफिनजोब्बाय आं फिसायनि थाखाय आंथ' साख्रि मावा आंनि फिसाया फोरोंगिरि दरमानि फैसा गारनायखौ आफा बोराइ बाथौ आंनो होफिनजोब्बाय सुदै मुलै गथ'सानि साख्रि होबाय बोरायाबो मोजां साख्रिखौ फोजोबनानै दा पेन्सन जागासिनो आंखौबो गौथुमबाय गैला बिबान सुख'हरबाय आरो मा नांबावगौ बेनो आङो देरहासारनायनि मोनसे फिथाइ जाहाथे बयबो नोंथांमोना बेबायदिनो जानो हायो बेखौ आं खावलायदों जाहाथे माइनावफ्रा जोंहा न'खरखौ मोजाङै गेबेङै संसारखौ सालाय फिसाइफोरखौ मान होनानै अनलायनायनि गेजेराव फिसाफोरखौ मोजां खालाम फिसाजो फिसालाफोरखौ आरो गाव गावबो थिग था आथिखालनि जिथु थासारि बुङा नंब्लाबो बुंनांगोन जिथु ससियेल मिडियानि नोंथांमोना बयबो नुबाय थायो बेनिखायनो धोरोमाव मोनसे कन्ट्रल दं धोरोमाव थाबा मानसिया ब्रेक जानो लुगैनायखौबो दबथायनो हायो गाननो लुगैनायखौबो दबथायनो हायो रागा जोंनायखौबो दबथायनो हायो देलायनायखौबो दबथायनो हायो जों दिनैसिमबो बिउटि पार्लाराव थांफेराखै नङाबा 200-300 होबानो आंबो दिनै गुफुर जाना फैगौमोन माने 30-35 बोसोरनि सिख्ला जाना फैगौमोन आरो नाङा आंनो इसोर सोरजिनाय महरानो दं बिदिनो आं लास्टिं होलांबानो जाबाय आरोबाव आंखौ इसोरा नोंथांमोननि गेजेराव लाखिबावथों मावनो हायै खामानिखौ मावनो हायाबाबो बिबान मोनाबाबो थुलुंगागिरि हिसाबै आं होनो हालांनायनि गोहोखौ आंनो आफा बोराइ बाथौआ होथों बेखायनो जों दिनै मंगलबार बारायावबो बाथौ धोरोमाव ना बेदर जौ मोनलोङा होननाय जोंनि थान्दैयाव लिरनाय गैया थेवब्लाबो जों मानो मंगलबार बारायाव ना बेदर जौखौ लोङा रागेल बुस्थु जौ जुवा भां थांखु बिरि सिगारेट ना बेदर बे रागेल बुस्थुखौ जों सेबन खालामबाय थाबाय जोंनि शरीराव एलकहलखौ जों जुदि सोबाय थायोबा सानसेयाव खापसे सोयोबा 30 दिनाव 30 काप 365 दिन बोसोराव खापसे लाबा 365 काप जौआ जोंनि सोलेराव बे एलकहला हाबबाय थायो होमबानो जों बारा गोबाव जोरनाय नङा जोंनि स्किना मोजां जानाय नङा जोंनाव 60 बोसोर जायैनि सिगांनो बेमार आजारा आक्रमण खालामगोन गोसोखौ दुब्ला खालामगोन जौगानाय साननो हाया जिकुनु खामानि लानो हाया बेबायदि दुर्बल देहा जायो बेनिखायनो जोङो मंगलबार दिनाव गोथार बाथौ मंगलबार सानखौ फालिनानै जोङो ना बेदरखौ जाया आरो नोंथांमोनाबो बे सानसेखौ हायोबा चेक खालाम हायाबा नोंथांमोननि गोसोनि बाथ्रा बाध्यता खालामा बेबायदियैसो गावनि गोसोजोंसो जोङो गाज्रि खामानिखौ नागारनो हायो है आंना बांद्राय जाबायहाय आंना बाराद्राय जाबाय आंखौ माथो रावबो मोजां मोनला बे बुंलाबायनायनि थाखाय नांलायलाबायनायनि थाखायनो जौ लोंनायनि थाखायनो आं बे आखलखौ गारसिगोन होनानै जाय माइनावा बेबायदिखौ नागारनानै चेक खालामनो हागोन
बेनो मोजां आखल आखुनि बिगोमा जानो हागोन गावबो मोजां जागोन गावनि गथ'फोरखौबो मोजां सोलोंथाइजों गोग्गो गियान आखल आखु दाना होनो हागोन बुङा नंब्लाबो बुङा जाया बुंनांगोन दिनै सुबिदा मोनदों नोंथांमोनाबो रं नाम्बार मबाइलखौ ला मोजां खामानियाव बाहाय किन्तु रं नाम्बारजों दागेले मबाइला दिनै मोनसे फिसा मबाइल मुलुगनि बिश्व ग्लबेलाइजेसन मुगायाव मुलुगनि थासारिखौनो जों मबाइलाव न'आव थानानै नुजोबो किन्तु सोरबा हौवाजों सोरबा हिनजावजों रायज्लायनानै दोनखानाय खारनाय गथ' उन्दै उन्दैफोरखौ गारनानै गावनि न'खरखौ सिफायनानै खारलाबायलांनाय बे नङा मबाइलखौ बेयाव बाहायनाङा जेनेबा बे फैनायफ्राव बिदि गैयाबो जानो हागौ होमबाबो दिनै मुलुगाव जाबाय थानाय हिसाबै आं मोनसे बोसोन होदों आरो आइ माइनाव नोंथांमोनखौ आरो गथ'फोरखौ अननानै एसे बजबनानै मोनाबिलि समाव बहा थांदों फांसनाव थांदों ना लोगोनाव थांदों अबा पार्टियाव थांदों ना अबा लामा दथा ना अबा थिनालि ना अबा गला अबा दखानफ्राव जनानै मबाइल नायबाय थादों SMS गेलेबाय थादों माबा माबि फेसबुक नायबाय थादों बेफोरखौ नोजोर हो होमबाना नोंसिनि गथ'फोरनिफ्राय मोजां इयुन फिथाइ मोननो हागोन आरो बेनो बिनि जिउनि राहा जालांगोन मोजां लामा मोनलांगोन मोजां फिथाइ थायगोन जाहाथे बेफोरखौ थालला आइ बिमा मोना आजिखालि नै फांसन जाबाथाय खुनु बैसो जानाय बिमा बिफाया राव फांसनाव थाङा दा साहित्य सभा जालाय दा एबसुनि मिटिं जालाय मोनायाव फांसन हारिमु खालामो बे खालि सेंग्रा सिख्ला आखाइ हमलायनानै थांनानै सोरनि फिसाजो सोरनि फिसाला रावखौबो नाय फात्ता बिमा फैदोंना बिफा फैदोंना बिदा दं सोरबा थुनलाइनि दैदेनगिरि सोरबा एबसुनि दैदेनगिरि सोरबा धोरोम गुरु दं नामा ना पात्ता लामायावबो रायदांआवबो गैया सनमान लानांगौबो गैया जोंनि गथ'फ्रा आथिखालाव जाहाथे बेफोरबायदिनिफ्राय जों गथ'फोरखौ मोजाङै लाखिनो हायो न'खराव मोजां बोसोन होयो मंगलबार बारायाव खुलुमनायजों लोगोसे फिसा फिसौफोरखौबो लोगोआव लाफानानै एफा बिमाफ्रा बोसोन होयोबा जों बेफोरबायदि बेमारनिफ्राय जानगाराव लाखिनो हागोन बेबायदियाव जोंनि फिसाफ्रा ड्राग्स एडिक्टेड जानानै बेसेबां नस्थ' जालांबाय मेट्रिक पास जाबानो बाइक बियो एन्ड्रइड मबाइल 50,000 मबाइल 1 लाखनि मबाइल बियो 50,000 मबाइल होनो हाबा बिनि बिफाया बेसेबां खामायनांगोन साननानै नाय खेथि मावनानै जेने तेने सलायनाय न'खरा 50,000 मबाइल फिसाफोरनो होनो हायो नामा हाया किन्तु बे गथ'खौ उन्दै समनिफ्रायनो दिनै सिजौआरि स्पिरिचुवेल नलेजखौ सिजौआरि गियानखौ होबोनो हाबा बिमा बिफानि खोथाखौ लागोन र' बाबा नों मोजां फरायग्रो साख्रि मावगो होनबा नोंनो नोंनि खामायनायजों मजासे मबाइल ला मजासे बाइक सालाय दा जों होनो हाया जों नोंखौ हानायमानि लेखा फोरोंनायाव थाखा फैसा मदद खालामगोन आफा नों मालायनिखौ नुनानै लुगैनाङा नोंल' मानसि जाग्रो ओरै होननानै जों गोदै रावै उन्दुनायाव जानायाव फिसाफोरखौ मोजां राव बुङोबा जोंनि फिसाफ्रा दाबो निस्सय राव लागोन नाथाय बिमा गथ' गाज्रि जानाया बिमा बिफानि दुरबलताजों गाज्रि जायो दिनै फांसन जाबाय थांबाय बियो 4टासोआवनो ओंखारलाङो 3टासोआवनो नै दाबायदिनिफ्राय ओंखारलांगोन बाइक लानानै बाइकखौथ' मेट्रिक पास जाबानो होथारो बिमा बिफाया हा बन्दक होनानै मोसौ फाननानैबाबो बन्धन बेंकआव लानानैबाबो बिमाफ्रा ग्रुपफ्राव लानानैबाबो होनायखौ जों नोजोराव नुगासिनो दं थांसिगोन 3टा 2टायाव फैसिगोन मालाबा सोरांनानै बिमा बिफाया खुनु दिन होनफेरा नों अबाव थांनाय मानो थांनाय बिदि थांनाङा नोंहासो लस जादों नोंहासो फरायनाय लस जादों गियान लस जादों बाइकआव थाव खरसा जादों बायदि मोजां खोथाखौ बुंनो हायो किन्तु रावबो बिमा बिफाया फिसाखौ अननानै बुङो जानो बुङोना रायोना नोंथांमोना राया बे फिसाया अननायावनो गाज्रि जालांबाय बेसे मरमर हन्तान नस्त बेसे निमकर तरकारी नस्त जालांबाय बेसे मरमर जीवन नस्त बांद्राय प्रेम गेलेबाय बे दिन्दां जाबाय थैबाय ड्राग्स एडिक्टेड जाबाय ब्रेना खामानि होला साननो हाला गावनो फास नांनानै थैबाय बेफोरखौ दानिफ्राय नोजोर खालाम समाजाव गोग्गो गथ' सोमजिहोनोबा धोरोम गुरु समाजनि दैदेनगिरि राजनितिनि दैदेनगिरि धोरोमनि गुरु खालामनोबा फिसाफोरखौ जों दानिफ्रायनो बिमाफ्रा सांग्रां जा गथ'फोरखौ मोजां खायद' जाहो गोदै राव बाहाय मोजाङै फुथु मोजाङै टाइमाव थिनहर दाथ' नै लाइमोनफोर फैदोंना आखाइ थिखांलाय अन्ततबाबो साब्रैसो सिख्लायानो जा सेंग्रायानो जा गैया होमबा लाइमोनफोरखौ जों बोरै मोजां खालामनो हागोन जिल्ला लाइमोन आफादनि दङ बिथांमोना
खामान हरनांगौ जे जिल्लानि सिबिसालियाव आरज जाबाय थादों मंगलबार दिनाव बियाबनि गामिनि लाइमोनफ्रा बेयाव बाहागो लाहैनांगौ मदद खालामनांगौ होननानै बिथोन हरनांगौ खामान हरनांगौ जिल्ला लाइमोना गावसोर फैयाबाबो आरो हायोबा आफादगिरिनि हाजारे फैथारनांगौ बे आरजनि बेलायावबो माने बेबायदिबासो जों लाइमोन गथ'फोरखौ मोजां खालामनो हागोन दा लाइमोनानो गैया जों लाइमोननि खोथा बुंनानै बोरै खोनासंनो हाबावनो दा बिमाफोरखौ जों बुंबाय गथ'फोरखौ मोजां खालाम मोजां लाखि होननानै दा बिमाफ्राथ' साननायसै खालामहैनोसै दा लाइमोन गथ'फ्रा आरजआवबो बाहागो लाया बे गामिफ्राव न'खर आरज लाबाबो बै उनथिंजाय सियार बेन्सआव आथिं ओरै थिखांना जिरायबाय थागोन माबा माबि बेदां रायलायबाय थागोन मिनिलायबाय थागोन आरो आरज लाबाय थागोन जेथिया आरज लाखांनानै बुदा रानसै जानाय लोंनाय दंबा होमबा बाहागो लानोसै बे जायाना दिनै हारसा धोरोमानै जोंनि बिथिं दा आरज गाबदोंना हारसाबा ओरै थांदोंबा मुस्लिमबा ओरै थांदोंबा हारसाया जख्रबलायनानै कृष्ण होनलांगोन ओरैबादि मान होयो धोरोमखौ कृष्णखौ गुरुखौ बिसोरो जोंनिया नै आथ' आरज लादों ना मादों हे आफा बोराइ बाथौ होननोबो गैखाया जेबो गैखाया ब्लन होद आरज लादोंलै बैयाव होननानै ब्लद थांगोन दा लामायाव थाथ'नानै आखाइ खज'नानै खुलुमहरनाय बे हुदाया गैया लामा सामाबो दौरिफोरखौबो मान लाया हे दौरि आफा बहा फैयामोन खुलुमबाय खुलुमनायखौ लाजिनाङा खुलुमनायखौ मालाबाबो लाजिनाङा जाय लाजिगोन बे खाजि गोमागोन जाय जेसेबां मानसिखौ खुलुमगोन इसिबां बोर मोनगोन इसिबां सेक्रिफाइस जागोन सानबोलावरिया बिनो जां गोहो आखाइ फारनैनि गोहोखौ मोनगोन दा जोंना गावजों गाव खुलुमलायनो टाउन सहरावलाय मा खुलुमब्रा हाथाय बाजारावलाय मा खुलुमबा नै बेबायदि नांगौबा नामसो खारिलायबावगोन आमखा फोदों नै बिदिसो जोंनाव माने गोबां आदर्श सोलोंनो दं दाबो बेफोरखौ जों बहा मोनगोन बिदि समाजावसो मोनगोन आरज गाबनायनि गेजेरजोंसो मोनगोन बेनिखायनो जोङो गावखौ दबथायनाय एसे दबथायनानै जों सोलिनो नाजाबानो जों गियानखौ मोनगोन बेनिखायनो जाहाथे माइनावफ्रा जाहाथे न'खरखौ मोजां सामलायनो नाजायो दा नै माइ गायजेननायावबो माइनावनिनो नियम आखाइ लाजेननायाव आरो दा नै आघन मासाव माइ बिजौलायनाय बेबो माइनावनि नियम ओंखाम गोदान जानाय बेयावबो माइनावनिनो नियम बैसागु मागो फोरबो मोनबा फोरबोआव माइनावफोरनि खामानि गोजा होमबा जोङो मोनफ्रोमबो खामानियाव जोंहा मोनफ्रोमबो बिथिङाव सोलोंनो गोनां जोंहा गोबां खामानि दं बेनिखायनो जाहाथे जोङो बेफोरखौ सोलोंनो नाजायो बयबो गोसो होयो आं बेखौनो खावलायबाय आं गोजाननिबो आलासि नङा आं नोंथांमोननि जिल्लानिनो दाखालि बावैसो आं बे सा बिसनाथावबो फैदोंमोन बेखायनो लोगोबो मोनदों जानांगौ गोबां बाथ्रा बुंनो सानबाबो समाबो थिनला बुंगोन सानबाबो गोसोआवबो फैला नोंथांमोनखौ नायनानैनो बुंनानैनो गोजोनखाबाय ओमफ्राय आरो आं जे सर्वनेता सर्वव्यापी सर्वधात्री जगदेश्वर आनान गसाय बिनान गसाय अबं गसाय नुवाथारि आफा इसोर अनसुला बोराइ बाथौ जानो हाया जों बिथांखौ मोननो दासिमबो बै समाव थुंगेजासे बोराइ बाथौआ जोंखौ माला लांफैगोन सम जाब्लानो लांफैगोन होनबानो थांनांगोन बै थाङैनि सिगां जाहाथे बेबायदि समाजखौ जों मोनबाय थायो जिउआव बेबायदि धोरोम गुरुफोरनि खुलुमनाय आथिं दांनो मोनबाय थायो बेखौनो आं आसा खालामबाय बेनिफ्राय फंनैसो हारसानि बुंनानै आं फोजोबनोसै माने फिसा फिसा खोथाखौनो जोङो सोलोंनो नांगौ माने फिसा फिसा खोथायावनो बिराद गिदिर बाथ्रा हाबना थायो बेनो जाबाय नंगौ खोथा जाया हसा खोथा सैथो खोथा माने नोंथांमोना हयथ' बहाबा धोरोम बिजाबफ्राव मोननोबो हागौ आङो एसे गोबां बिजाब फरायबाय गीता भागवतखौबो नायबाय बायदिसिनाफोरखौबो फरायो बायदिसिना गोबां आलुसनिफोरखौबो फरायनानै आं मोननाय आरो बेफोरो माने डाঙर गछ लरेखम दंफां गिदिरखौ बाराबो सोमावनो हायाना हायो जानो दंफां फिसा दंफां रानथेंथेंखौ खनसे बारानो बुग्लेमगोन माने जों दंफां गिदिर बायदि जानांगौ आं जानो गैया जाखो मा जाखो धन गैया जाखो मा मनार धने धन आंनि गोसोनि धना बिराद गिदिर बेखौ हारसा रावाव होनदों सन करिले मन बाकरि माथिके धन
गोसो जायोबा बाला जायगायाव आबाद मावबा नों फिथाइ मोनगोन बालायावनो थरमुस रङालाव बायदिसिना मटर मा खेथि बेसर खेथि खालामना थाखा मोनो ओंखायनो होनदों सन करिले मन बाखरि माटिके धन माने जों मावनो गोसोल' थानांगौ ओमफ्राय गोसोआ दंफां गिदिर बायदि गोगोम जानांगौ रावबो जोंखौ नाख्लायनो हाया रावबो जोंखौ बुग्लेबनो हाया बेबायदि डाঙर माছৰ खाय खम ना गिदिराथ' सुवा इसेल' थाखायो नङा होमबा ना फिसा फिसायाव सुवा बुरजा नंगौना नङा गियानि মানুহৰ কথা खम गियानि मानसिफ्रा बारा बुङा जेराव मेराव जेबो बुंलाबाया माने स्रि थानानै खोनासङो आरो बे माने स्टाडि खालामबाय थायो आरो सोर मा मावदों सोर मा बुंदों सोर मा सानदों माने फिलसफि बायदि खामानि मावो आरो गुनि मानसिया आदर खम गुनि मानसियानो खम नालाय 100 जनाव सासे मानसिया गुनि जाबाय बिनि आदरा खम आदर होयो जानो गामियावनो सोरबा गावबुराया मोजां सालायबाय बेनो मा गावबुरा बेलाय खामानि गैयालाय बे गावबुराया होननानैसो गावबुराखौ अपमानसो खालामबावो आदर गैया बेनो आरो हद मानुर बन्धु खम माने जाय सैथो बेहा बन्धुआ खम माने सैथो मानसिजों बन्धु खम नालाय बे जेबो खोथा मिथिया मालाय बै जौ लोंग्रा बायदिसिना सावरायलाबायग्रा आबां जाबां जौ लोंनायाव रायलायगोन थांखु जानायाव रायलायगोन अबा थांनाय बेहा बिराद खोथा मिथियो आरो ओमफ्राय बे माने हद मानसिया खोथा बारा मोना बे गावनि सायावसो पुष्ट मानुया खाय खम देहा सोलेरा जानाया खम नंगौना नङा खिन्थु जायफ्रानोखि नि बुद्धि उदै बेरदां थिग जागोन जौबो लोंगोन हाबाफोर दिनैसो मोनजादोंलै बेदर जाखानांगौ आधा केजि जाखागोन जायना जाया हसा भालफोर आदर खम सैथो मोजां मोननायाबा आदर खमनो हुके अहंकार परीक्षा लय सुखुआ अहंकारनि परीक्षा लायोनो बे सुखि दंथ' अहंकारा बेखौ माने अहंकार होबाय थागोन आरो बेनि सुखखौ परीक्षा लायोनो ओमफ्राय दुखे धर धर परीक्षा लय दुखखौ खोख्लैबाय थागोन दुखखौ खोख्लैबाय बेहा धैर्य दंना गैया धैर्य हमनो हागोन ना हाया मिथिबायना बेखायनो जोङो धैर्यखौ नांगौ जेरावबो धैर्य हमनांगौ टका थाखिले हकलो आपुन थाखा थाबा बयबो आपुन आंजों लोगो बे बायद' लोंजानोसैलै बे दा साहा लोंहैगोनलै बे दा ओंखाम जाहोगोन बे बायद'आ माहाजोन ओरैबायदि आरो खिन्थु टका नाथाखिले तुमि कुन जायहा थाखा गैया जायहा बिबान गैया जायहा जेबो गैया जायहा महर गैया जाय सालु नङा जाय एक्टिभ नङा बेहा रावजोंबो मानिजाया सैज्य करि थाखिले तुमि महान सैज्य खालामना थाबा जों महान जागोन उत्तर दिले तुमि बेइमान सोरजोंबा माबा मोनसे बुंनायाव जुदि उत्तर होबायना जाथारिखौ बुंबाय नालाय बे मानसिया नोंखौ बेइमान मोनसिगोन कारण जों बेखौ खोनासंनानै थानांगौ आरो जाथारिखौ माबोरै खोनासंगोन नंथारि खोथाखौ सैथो साननांगौ बेनो आरो ओंखायनो जोङो गाव